हामबाय सिनि जत मीडिया ताखुक संना बेलेनो दुखुनि बिसिङै सोंथिनि अर फाइसो पाइजा सिनि कालादे पावो सिनि थै थांजानाय सिनि बरम गोनां ताखुक बादल त्रिपुरा बिन नुखुंगो सों फाइसो पाइजा नाइदि सों सब समयनो नायो सिनि त्रिपुरा सरक जस्टिस मानानि बागै but this is really very unfortunate tabuk jeo kahini je sungor phaikna maka tabuk joto त्रिपुरा haste gonang lilakja sung jeo kahini hake buni sei belaino solia buino je law and order maintain khainai je law and order tui tongnai je police njairo across the world sini sara bishowo police okse joto law and order maintain khainai ro ini sungobuno praman mangkha je त्रिपुराwo law and order त्रिपुरा sani thani kunu kurei aboni boina sungnuka monu bazaro sini त्रिपुरा takuk sini thei thangdani badal त्रिपुरा lokabo dawai bujaka tokjaka butharjaka tabuk bini nukhungo srai chikon mak thamtong haisi salburum burum bo aji hanke bas masa no nukhna ani kulogo bini nok belaino condition hamya aboni boina sunaidi sung त्रिपुरा sarok je furpano sung justice ni bagai chiri khoklayo sini kabangma media o tongai sini त्रिपुरा sarok bahaino buchia oine kabangma haino ulta pulta comment na simi chuklayo into ground level of high त्रिपुरा sani kok sang bake joton zero haise political at least ozarawo राजनीति फायदा नाने बै सिङरो फाया जों त्रिपुरा मथा YTF TWF TISF त्रिपुरा सनि कक्साइ फायो आबन बैने त्रिपुरा सर जेकुनो दुखु बिरमा नंफुरु जों त्रिपुरा सनि जों सामो जों बाजाव हाइसि यस जेप्रो जसमा नंग तंग ब त्रिपुरा दंगै तंग रियां दंग तंग जमातिया दंग तंग कलै दंग तंग मुरासिं दंग तंग जों आबो नाया जों नायो त्रिपुरा सा बंश त्रिपुरा सा जेफुरकनो जों अ हाव कप्लाइनि तंगै जों जस्टिस माने जों आबो नायो हाइसि दिनै आं मिडियानि बसकाङो जों प्रुफ खायनाय सानानि मुचुंगो जों जे सिरि थै थांनाय बादल त्रिपुरा सक्सेसक इंट्रोगेशन इन्वेस्टिगेट खायै बनो जस्टिस रुबै बिनि नगनुखुंगो गभर्नमेंट अफ त्रिपुरा चुबानानि इंथुं कारण बिनि बसामाक थाम बरि जतनो करताम इवन तेबो खादुनानि को बिनि सरे रक ताबु क्लास 6 7 8 पढितों ताबु पॉइंट रेशन कार्ड बुमुं कायाखो discrimination त्रिपुरा सरनो तुयै आबो सुंकुनो दिरमन सयजक खेगला आबो नबै आं सानानि मुचुंगो त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सरक नों BJP दा खाय CPM दा खाय कांग्रेस दा खाय आनिनि पार्टी आबनिनि सारा बसय हासि फियाबा निनि दफा त्रिपुरा संका साबुमब्रम निनि लगियो तंनाय अ त्रिपुरा सम मथांजाना बगै त्रिपुरा सन लगिरदि आं आबो नकयनानि मुचुंगो हाइनो एरें नों ताबुक अरसिनि बरक बनो ताबु राबर स्क्रैप खगोनि बुइ बथाजने आबो कोनो दिन ल कक साया सिकंनि जुदिनो बजुदिनो खंगानि बजुदिनो हंके कोर्ट टंगो हाई कोर्ट टंगो कोर्ट तलाङै बनो ताम साजरने आबो बस देसा केनाइसि किन्तु बिंग ए पुलिस सब इंस्पेक्टर सिनि प्रेमजित दास बो बाइके आरो बुइमान खाबो बाइके आरो रोड बाइ बुइमान खा पुलिस अंग बिनि लकाबो तलाङै बाइके पुलिस कांस्टेबल बनो रोड बाइ बुइमान खा बाइके बनो काचरे मांखा बो टेररिस्ट याबले बो उग्रवादी बो बलम बरो याबले बो साधारण तो होइते बिनि नगो चुगेन बै बो राबर स्क्रिप्ट खंनानि पान नांखाना आसु बाय बनो हाके बुइ बथानानि आबो कोनो दिने सयज खामिया आं सानानि मुचुंगो सिनि त्रिपुरा सरनो बाहायनो ता पगदि सिनि थै थांजानाय बिश्वजित देवरमा पानि सगर पुन सैतक हाके बथारजांमानि आबोनि ताबो सों जस्टिस मानियाखौ थांनायाव बाहायनो रायमा बेलिवो सिनि थै थांजानाय ताखौ परमेश्वर रियां बिनि ताबो जस्टिस मायाखौ बनो बथानो ताबो खुला आमगुरि वै दुर्गा पूजा एन्जॉय खाइ चुवाक सिक्रेट नंगै ताबो गुरि तंगासि आउन बैनां तिनि जतो कयनाय चिनि जतो काला देपानि चिनि जतो बर रंनो जों थानचामा तंना हायसि आउन बैनि बुवाग्रा संना सावो थानचा तंदि थानचा सालचा जों कप्लायनाय अ थानचा बाय जों जतनो जवाबखनाय नरक जतनो तिनि अर बाचमना रनो बां कयनाय जों बसकांगो अबनि जवाब जों जतनो लायनाय राखायै अ जे बनो बथानो न माजरा मारनायनि आं तिनि मिडियान बसकांते आं कबना मुसुम हामबाय रिपोर्ट तो बरक तो सानाय जो बंनि सारिवय किन्तु जे इन्सिडेंट नंमानि अब तो बेलेखे हामले हाइसि ए सुंग्रो फाइ साइमा फाइका जे अ आमु हाय जे सामुसिद्रा खायनाय रक बंनि पुलिसनि बिसिंगो फनो बरक न ताव बरक सस्पेंस खायजाक ओंखाय खोना सनेन बिसिंगो बरक पुलिस रिमाना थुनायनि सावो ओंखाय ताबु जे थांनाय बरक जो जों किफिल तो तुइमालिया हाइपानो ताबु जे बिनि फेमिलि न चलना बागै ताम नांग तंग बंनि आबर बेबाग न जों सालायखा ओंखाय बबो जुनो एनसुरेन्स रिखा जे खलाय रिनाय ताबोनि जे सुंतिनि आरो थांनाय कक सामानि साइमाखा जे बंनि जे थुइनायनि बंनि संसाराव लोन सिमिसि कायथामना दं बंधन
এরপরে এসএসজি ঠিক আছে 60 ওকে বংনি অলুন সিমিসি বংনি প্রায় মাসো 10 থেকে 12,000 রাং বায়ু ওকে আবো তো বরক ভাইকে শোনাই তে আবন বাদে বরক সানানি আবো ফোন ফোন করে ওকে তিনি র ভাই এসডিপি কক সাই মোটামুটি जों गाहामनो डिसकास खालायगा ओमफ्राय बस हाउजे गभर्नमेन्ट हयते दाक्तिनो एकदम इमिडिएट न बनो कायसा जब रिवि दिनाय हिनाय बिनि फेमिलि सना बागै ओमफ्राय जों तेबो ककरा कायसाका जों खोनामानि कै तामो हिन जे ओ जे ताबुक आमो हाय जे ख्लाय दंजानाय रक जेरो जे अदिनो उसी ते सब इन्सपेक्टर ते राजकुमार बरक माने गोबां मा तरफ थेके बा बेंक थेके माने जे ताकबुनि जे थिनेन फेमिलि रंनो केस उइथड्र खायनान बागै आमो हागे ट्राय खायदो होनाय जों बाइक थां थं थंगाय साका आमहा जुदि गतना हागाय जों ममन बाजान बरक थाना सबाय रिनायसि उसनगाय जों गेरो सिरि खबलेना आमहा जतना जुदि थाखाय जों थाना सबाय बखक बेरिनाय अकक बनो आं बाइक थां थाका जाय आबनो ताबुक सिनेरनि सिनि YTF दङ दिब्लाबि वारिस दङ बरक आपडेट नाय दंथुन बंगा जागाव नगो थाङै बरक तो जे थिनेनि परिबारक बरक तो आसुखसिया बंनो रांखिसा मिसारि ओइ थक बन मानो आबो हायके जों तिनि साइक्लां खासिनि वारिस दङ बरक सालावसे थाङै आपडेट नानाय बंनो के फायाति रांनि लुबजा फुनुपाय केस रसाय दाना फाय आमो हायरक जुदि साखाय डाइरेक्ट जों बरक बाय कन्ट्राक्ट खादिनो साइक्लां जाक जुदि आमो हाय बरक जुदि फाय मानजाक फायकाय सिनिकाय जों बंनो बरे हायरि हायसि बंनो जों हायरि हायसि आइनो जे तंमानि जों आबोनो खालायनाय गेसो आबोनो जों जे थिनेन बागै जों दुख नांगोनो जों ब जुथि थांगा जों बनो ते किफिल तुइमालिया आबोनो जों बेलाय खा खामायसि ते आबोनो जों सानामु जोंगो जोंनादि आमो हायके जुदि जों आथानिसि जों संगा कमुगि जों मतिप्रा रायजोव जों आमो हाय जुदि जों टक थालाय चिन बिसिङो जों बथालाय तो हागाय आबरक बेलायखे चाहेसि आमो हाय रंनो जों मा मोथागनाय जों आबो मोथांनान ट्राय मा खायनाय जों आबो हाय रक जुदि उङै तो हागाय जों पाल बासावै जों आबो हायनो मा का सुनायसि बतिनि राबा दा खय तंका राबा छिप दा खय तंका स्केप दा खय तंका आबो कोनै हायसि आबो माजारायनाय साबा आबो आइन कानुन दङ बरक सिरिनाय बदिसेन खानाय साबा राजमा दिसेन खानाय साबा दिनै न थानाव फाय ओ जे उसी बु फायका साबमिस्ट्रिक बु फायका बरले साबा बुना सीसी कैमरा फुटेज दङ जों रेहाय रिहायसि ठीक मतो जास्टिस मायाखाय जों ति प्रासारक जों पुना पार्टी नङै फाय दिनै जों ति प्रासानिङै खानाङै फायो जों रेहाय रेगला खायसि बंनो आसुनो बेलाय बेलाय हामबाय अल मीडिया फ्रेंड्स दङ दिनै जों दिनै आखु बादल न बुथे मतयै जों बिनि स्पॉट थां फेमिलि बे मालायहा फेमिलि बे कौसाहा बिनि सराय ख्रुथम दङ ताय माम फा दङ बुरा बुरि मस्त फेमिलि कमजोर एकदम गरीब मायो मापचानि माइक्रोय दंनि नखरोय नखासे नखं सिनति प्रसाराव बिनि बिहि वानाजा बसा तिनजन भाइके बसेनाय ताय सेल्फ हेल्प ग्रुप बंधन जेलामानि भाइके रिनाय बेलाय वानाजा नखंनि पिलार कायसा क्लाइथां अंका नखं हायनो क्लाइथां अबनो तुइ जोंकक साका ता थानाव फायका जोंकक साका एसडीपी सारबाय ताय जे बादलनो बुई रांमा हारि रिनाय ओ बुनाय न कल्प्रिट न शास्ति रिना बगै ब्रो 5 जन सस्पेंड खा एसपीयू 3 जन ताय सब इंस्पेक्टर खरकसा ताय कांस्टेबल खरकसा ब्रो सीसीटीवी फुटेज दङ 24 घंटा हर साल सीसीटीवी चलिमा दङ थानाव अब सीसीटीवी फुटेज जाते सिस्टेमेटिक नहारै आइन मत तदन्त नांथों जों सालायखा ताय बिनि फेमिलियाव जेता क्षतिपूरण बरक मासानि रां मानो जों पाइमाया रांबाय तफानो ताबो जे फेमिलि भाइखौ चलि थानाय अब ग्राउन्ड गभर्नमेन्टनि अंगै रिनानि चाइ दंनानि बागै जों कक्साका अब ब्राव नायनो हिंसावो नायासाक जों चाइ तवै दंनाय जों YTF TWF जों जथ दङ बरक मान माया जों अब खुरुमै दंनाय जेनि मानथाय माना उनथुं तारातारि जों अब गभर्नमेन्टनो रिक्वेस्ट खायो जे कल्प्रिट राव जाते नेक्स्ट टाइम म ओमा हाय जाते कोनो थानाव तांथों जों अब नायो चिनि टिप्रा साबाय ल एन्ड अर्डर दंगो सिककनि बागै साजातामो मार्डर केस बागै साजातामो बराव रिनाय जों पाब्लिक रिनानि कोनो अककुरै नों पुलिस हिंफानो बनो कोनो साजारि माया आइन सेरिनाय नों पुलिस नै बुनानि कोनो अधिकार कुरै शिक्षक हनै खखनाया हनै कोनो कोड जे थानाव बुनानि अधिकार सिकुरै आइन सिकुरै अब बागै जे याक्ति सै बुनाय अफिसर राव
borokno sajaman nang thungni jung request khayo borok pasta hamkai todonto nang thung abono jung kokna jungbo haile asugui tongya chin TW khorang kara kati sanai jungdo tapal abono jung torbai koksa isna samna